Hello guys, good morning and welcome to my YouTube channel. Dayo नाय अखा बोथोर दैज्लां बोथोर थ' फाइनालि दायो थांगासिनो दं आं पार्सेल हैनो पस्टआव बेनिफ्राय स्ट'र खुलिफैगोन बैसागो बोथोरनि नाय कत' मोजां ग्रिनारि ना जाना दङ बे जुदि लामाया एसे मोजां मोनोबा आरो हिट जागौमोन लामायानो बिराद गाज्रि दासो बानायगासिनो दङ नेक्स्ट इयारफोर जानो हागौ मर्निं जाहांबाय डिउटी स्टार्ट पार्सेल लांनायनि पार्सेलखौ होखांनानै आरो स्ट'र खुलिफैनांगोन माने आंनिया पार्सेल होनो थांबा दखाना बन्द जायो आरोना दसे आरो माल लायनो थांबाबो दखाना दसे बन्द जायो दखानाथ' देग्लाय बैसागो बोथोरनि सिगाङाव मिनिमाम 1.5 माससो बन्द थाबाय बिरादनो एबारे मानसि लाखिनांसिगोन खैराबारियावबो सासे ना लाखिगोन दैमाकुसिनि गोदान जागासिनो दङ नालाय दुर्गाबाजार सिगाङाव ओंखारगोन बेयावबो मानसि सासे लाखिगोन मानसि नागिरगासिनो दङ सोरखौ मोनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय सोर थानो एकदम धैर्य लानानै थानो हाग्रा गथ'फोर मोनोबा लाखिगोन आरो आंना किसुमाननि धैर्य गैया साननै सानथाम एकदम एक्साइटेड लानानै फैगोन थागोन आं थाथारगोन होननानै खिन्थु साननै सानथाम मावनायनि उनावनो बिदाय किसुमाना खस्थ' मोनबा बिदाय लायो किसुमाना दखानावथ' बिदि कन्टिनिउ सेल जाया नङा माब्लाबा सेलानो जाया ओरैनो जिरायबाय थानांगोन किसुमाना बरिं मोननाबो थानो नागिरा थ' बेफोरखौ धैर्य थानांगोन बिदि धैर्य थानाय मानसियासो कन्टेक्ट खालामबानो जाबाय आंनाव ओमफ्राय दायोनिया फैयै खैराबारि सफैबाय बरियानो दायो फैबायनिया लोगोफोर हिनजाव गैयाबा मारै आलाय सिलाय जाना थायो बुस्थुफोरा फैनाय जानाय उन्दुनायल' नाया रुमाबो एकदम मोनामबाय दायो संलायनांसिगोन संनोसै एसे बयलार लाना फैदो संनोसै लोगोफोर ड्रेस चेन्ज खालामना लानोसै र' फार्स्टआव दैबो गैला दै रोगानोसै बेफोरखौ सिबनोसै बेनिखाय बानायनोसै नैफोरबो किटचेनफोराबो लेथ्रा जाना दङ आलाय सिलाय जाना दङ हिनजाव गैयाबा बेफोरखौ सुनांगोन बेफोरखौ सुनांगोन बिराद खस्थ' दे हिनजाव गैयाबा ना लोगोफोर कमेन्ट खालामबाय दायो दै लांनांसिगोन बेनिफ्राय फिल्टारनिफ्राय दै लानोसै नै बयलारखौ एसे रुना लाबाय आङो रुगासिनो दङ आरोना बेनिफ्राय नियाव दालि एसे सोमना दोननि पदिना बाथोन जानांगौ पदिना ग्राइन्डाराव होनानै जानोसै सोमबाय ओमफ्राय आलु सालु टमेट'जों लायनोसै बरियानो सैनोसै दैयाबो गैला दै लायनोसै नैया ओमफ्राय नैया बे रुगासिनो दङ ओंखाम जानना होनोसै बरियानो माइरं लाबाय थेमानै संनोसै ओमफ्राय फिल्टारावबो दै होबाय नैया बिदि सरो आरोना बरियानो ओमफ्राय सुना लानोसै संनो बाबाबो खारग'आ दा सङाबा मोनजाला आरो नङा होमबा दायो ओंखाम जानना होबाय ओमफ्राय बेबो एसे एनै जि लेथ्रा ओंखारोना बयलार रुबा लिभार लाबोदों बयलारनि चिकेन लिभार ओमफ्राय टमेट' रेडि खालामना लानोसै सामब्राम गुफुर मोननै गोजा मोननै आलु दरब्रै नैबेखौ होनोसै बानलु होनोसै बेखिना बेनिफ्राय मस्ला होनोसै दुन्दिया बरियानो ओमफ्राय लोगोसेनिया बेबो जाहांहां आरोना एसे गुदुदो गद' जाना बेखौ आं रेडि खालामनोसै जाबाय दैखौ गारना होनोसै बरियानो अ माय गड बिनि लेथ्रा दैफ्रा नाय लेथ्रा ओंखारो बेखायनो रुनांगौ लोगोफोर रुनानैसो जानांगौ ना नाय रुनाय न'आव बिदि जाबाय आरोना फ्र दानिया एवनोसै बरियानो रेडि खालामना लाबाय निया सामब्राम गुफुर गोजा टमेट' ओमफ्राय बेबो जाबाय ओंखामाबो जाबाय बेफोर जाबाय बेफोर गारनांसिगोन बेखौबो देनोसै बरियानो बाहायबाय होनोसै बारे बिदि जाबाय बेखौ लेमनोसै लेमनानै बेखिनि हानोसै फिसा बरियानो
बयलार रुना लाबाय नालाय बिदिनो रथ' बबाव थांनो लाजिस्लु लाजिनानै बिखानि सागोरखौ उरायहोनानै बम टेस्टि जादोंमोन बेयो बास संख्रि हालदै होनोसै हालदैबो होबाय संख्रिबो होबाय धुप धाप बेरायबाय थादो खनसे नायनो र' या मोदोमफ्रु मोदोमनानै दायो आलु सालु होनोसै बेफोर ओरैबायदि टेस्ट जागोन आरोना लिभार आरो खि थुख्लाया टामाइथ' होनना बुङो बेखौ लाबोदो 100 थाखानि हारसिंनि थाखाय बरिया जागोन बियो ओरैबायदि टेस्ट जागोन मोसौ दामब्रा साथिं बारलांबाबो सिखानाय नङा ओरैबायदि टेस्ट आरोना बेरगासिनो दङ नायोबा खिन्थु बेदरा बयलारसो जाबाय आरोना टेस्ट जेबो नङा बेखौबो बिराद मोजां हाना लाबाय बेखौबो होनो जासिगोन टमेट'बो होगोन दसे उनाव बरियानो अलरेडि होखाबाय नैया बेखौबो होबाय आंनि संनाय स्टाइला बिदिसो बिराद हिट संखायो आरोना बे होना लाबाय दायो एसे खोबना दोननोसै बेखौबो सोमना दोनबाय बोरायनो अब्लाबो मोदोमनि थाखाय होनांगोन वाव ओंख्रिया एसे रबनाय माने आं एसे सिबना लानोसै नङाबा फुङावबो सिबाखै सिबनानै साफा खालामना दोनसै बरियानो किटसेनाव दै गोलैखागोन आरोना देन्जार जानला मानला आंना संनाया लेथ्रा खालामनासो संनो अब्लाबो बेया टेस्टि बानायनो रोंगौ आरोना बारान्दाखौबो एसे सिबनोसै दुखाननिफ्राय साहा फैबाय फैनायफ्राव साहा लोंबाय आरो दा ओंखाम संबाय सोर बाया जानो ओंखाम संनाय मोनसेखौ बिराद बायो आङो दा फैयै आरो ओंखाम संलायना सङाबा रेडि नायनोसै वाव दै होनो जासिगोन दायो दै होसिगोन बरिया रुइदो फ्राय बरिया जादों दायो दै होबाय बेखौबो बारायनानैसै वा खोबनानैसै दायोनिया हरावब्लाबो पुदिना बाथोन बानायगोन आङो खानो मोनना मोना बेखौ मिथिलाङा दायो बरिया खानोसै निया सि बरिया जाना दं बिजौखौ खानोसै बरियानो बिजौखौ खानाबा आरो हरा जागोन निया आरामसे खिन्थु हराव खानो मोनो ना मोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना बिराद टेस्टि सोर पुदिना जानो मोजां मोनो कमेन्ट खाबाय दायो एसे सोमना दोननोसै बरियानो नैया नेमु फिसासाबाबो गोरलैबाबो खाना लाबोबाय बेखौ सेबना होबासो हिट जायोना बेखौ सेबना होनांगोन पुदिना चाटनियाव रेडि खालामना लाबाय सामब्राम गुफुर होबाय बरियानो नैया संख्रि होनोसै माबा होनोसै जाबाय पुदिना चाटनि नैया पुदिना चाटनि बरियानो नेमु सेबना होगोन संख्रिया नांदों ना खनसे नायनि आरो खनसे खामबावनि गुन्द्रि जाखागोन पुरा गुन्द्रि अलमस्ट दान जाखाबायनिया पुदिना चाटनि बेनिफ्राय बयलारजों जानोसै आरोना लोगोफोर पुरा ग्रेभि जाखाबायनिया टेस्टि बास जानोसो नांगौ दायो वाव दायो एटेक होनो सम जाबाय पुरा रेडि जाखाबाय पुदिना चाटनि बेनिफ्राय नैया मादै जाखो पुरा ग्रेभि आरोना वाव हिट टेस्टि जागोन बेयो बेनिफ्राय पुदिना जानोसै लोगोफोर गुड नाइट र' जानायखाय एसे देखायनो ओमफ्राय लोगो सासे फैदोनिया बेबो जागोन थ' गुनफालायबो फैफिन ना दायो बेदर पुदिना चाटनि ओमफ्राय निया बेबो जानो फैबाय